APSC नि जि देग्लायनि फोसावनाय 2023 नि जे आनजादमोन बावहाय दा गोबां बिथांमोना सायख'जाबाय आरो बर' केन्डिडेट बिथांमोनहा APSC जों ACS नि 3 APS आव 2 जों नुनो मोनदों आरो गुबुन एक्साइज इन्सपेक्टर माने एसिस्टेन्ट अडिटर आरो एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसार आरो गुबुन बिफानाव बिथांमोना सायख'जादों। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों गोसो गोरबोजों आरो गासै आफादारि बिथिंजों बिथांमोनखौ जों बरायो जाहाथे इयुनाव बिथांमोनहा बर' माहारियारि बादनि थाखाय मोनफा साफा सुबुं धोन आरो आसामनि इन्डियानि गासिबो धोन जौगानायाव जाहाथे बिथांमोना राफोद साफा सुबुं धोन हिसाबै गोग्गो माने देहा गोसो लानानै खामानि मावलाङो बेखौ जों मिजिंथियो। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।